खुलुमबाय लोगोफोर आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय ओमफ्राय दिनै जोङो साइ स्टुडियमआव मिटिंआव थांनो नागिरदों क'क्राझाराव ओमफ्राय जोङो ओंखारबाय आरोना ओमफ्राय गासिबो गारिफ्रालाय रेडि जोब आरोनालाय मेल्ला गारि ओरैजायबो दं ओमफ्राय ओरैजायबो दं आरोना ओमफ्राय जोङो थांनो ओंखारबाय दा गारि गाखोनोसै आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना दा सौहैयोबा लोगो मोनफिनगोन गाखोनोसै लोगोफोर गारियावहाय आरोना थांबाय थानोसै दा लोगो मोनसिगोन आरोना जोंना अट'सो गारिया थांबासो मिन्थिगोन आरोना लोगोफोर मा मा देखायगोनथाय मोसानायबो दंनो गान खननायबो दंनो ओमफ्राय मा नुहैगोनथाय आरोना दा बुंनो रोंथ'ला नङा होमबा थांबासो मोनथिसिगोन आरोना बिदिबा नायलांबाय था लोगोफोर जोङो अलरेडि गारियाव गाखोबाय ओमफ्राय पाइलटआ दाबो सालायथ'वाखै आरोना खारथ'वाखै आरोना ओंखायनो जोङो दा गाखोनानै साखाफोरा रेडि जानानै दं आरो गारियावहाय माखासे थांग्रोबाय ओमफ्राय जोंनि गारिया दं आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय मोनाबोसिगोनदां जों आरोना 7टा 8टासो जाबोसिगोनदां सेस लाखाजोब्बाय जोङो सुइटार आरि खारसिगोन जोंना गारिया खारसिगोन पाइलटआलाय सालायसिगोन A few moments later. जोङो सफैबाय लोगोफोर गारिनिफ्राय ओंखारबाय आरोना ओमफ्राय एबार थाबायनोसै सेस गारि जाजोब्बाय आरोना बेयाव गारिखौ दोनबाय ओमफ्राय बिनिफ्राय थाबायलांसै खयथासो गारि जाखाबाय गारि खि गारि जाबाय जोङो थाबायलांसै नै सुइटारबो लाखादों जोंना नै लोगोफ्रा फैनायफ्रा जोंना ग्रुपआ नै गासिबो एबार थाबायलांबाय थानोसै ओरैजाय थांनांगौ आरोना थाबायलांगासिनो मानसिफ्रा थाबैसै ना मा फैदो जोङो दा थाबायगासिनो गारिनिफ्राय ओंखारनानै लांहोनाय नङाना गारिखौनो जा गोजानावसो दोनहोबाय ओमफ्राय थाबायनांगौ जाबाय जोङो थाबायगासिनो ना आदा फैदो मबार मानो थाबोखै नोंलाय दाबो मोना थाबायगासिनो जोङो लोगोफोर जा मानसि जाबाय आरोना थाबायगासिनो जोङो दाबो मोनाखै थाबायनानै जों गेट हाबबाय आरोना लोगोफोर
आंदैन आँगाबाट नै छन् बिबार नगसी खेरी फल्न खेरी फल्न एकदम ठुला नाइ बरा सेनानीयो रङ्गे सेतो नयाँ मनमा आउँदैन आँगाबाट नै छन् बिबार नगसी खेरी फल्न एकदम ठुला नाइ बरा आँखो बेलेर लाङ Nih, ada hot. Nơi mấy thầy làm bố mấy thế này này, à đấy quý vị. Ek minit arroz stop dengar na. माता की भारत माता की मैं तपन डेका डाঙरियाक मैं मेसेज दिबले अनुरोध करिছো जिंदाबाद नानी बयबो बुंनांगौ नरेंद्र मोदी जी जिंदाबाद नरेंद्र मोदी जी जिंदाबाद अमित शाह जी जिंदाबाद अमित शाह जी जिंदाबाद डॉक्टर हेमंत विश्व शर्मा जी जिंदाबाद डॉक्टर हेमंत विश्व शर्मा जी जिंदाबाद प्रमोद बोरो जी जिंदाबाद प्रमोद बोरो जी जिंदाबाद अशोक सिंघल जी जिंदाबाद यूजी ब्रह्मो जी जिंदाबाद रंगरा नर्सरी जी भारत माता की भारत माता की जय बोरो हरिणी जय बोरो हरिणी नरेंद्र मोदी जी जिंदाबाद नरेंद्र मोदी जी जिंदाबाद अमित शाह जी जिंदाबाद अमित शाह जी जिंदाबाद कार अमित शाह जी फोटो আছে অলপ দেখাই দিও Sige. Thank you. Our program besi di mulia no hobo. Apa lagi hobo? Sekarang gaya lana aja ke gang selutaro ne jena. Lain awne. भारत माता की जय बोलो हरणी आँगाबाट नै छन् बिबार
का सीखे रे फना कदम तुलाना बला आँखों बेलेर लांबला नंखौ फैसे जोङो फैजोब्बाय आरोना ओमफ्राय मेथाइ जानानै जा दावराव जाजोब्बाय नै मानसिफ्रा ओमफ्राय जोङो दा न'आव थांसै आरोना बाय बाय गुड बाय मोनाथारबाय लोगोफोर जोङो हर थौलांसिगोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो दोनसै आरोना जेनेबा जानायनि हिसाब खालायगासिनो बिराद दावराव आरोना